Ate ice cream phalui ajibui tongmani. Fiaba bihik bwsarokno satok pitok khlaiui khoroktham bwsa gwnang buma randijik bwrwino tui kharka khoroktham bwsa gwnangni bufa rotonmoni Tripura omor wngkha bini bisi bachi gami wngkha Rishimuk blockni Mohoni Nogor Panchayatni Bothua Bari amchaio Rotonmoni Tripura salbrum brum kami kami beraiui ate ice cream phalubo Monirampur amchaini khoroksa randijik bwrwi Tapamala Tripura Umar Bishibachi Bobai Tamung Siktra Tongwi Buiniyago Wairi Waino Ramjakha Fia o Tamung Hamiano Kibiwi Mandlia Rotonmoni Tripura Nok Nukhung Chugya Bigra Phano Sagni Bihik Bwsarokno Satok Pitok Khlaiui Abwrwi Kharei Thangka Abohaino Koktoma Kasai Faika Rotonmoni Tripurani bwsabwtui rokno se kainani jora nukhung khanani jora a jorao se bufa Rotonmoni Tripura hingke Tamung hamia Halogo Kwlwgjak tabuk boro thangka boro tongwikha kebo saimaya yang nukhungo khible birmano klaijak bufano rutuklaijak Rotonmoni Tripura bai Tapamala Tripura no jesa thayo phano jesa borok nugui tongkhake sahorna bagai Kwlwgwi kokthumni bisingtui aboni yagulo nok nukhungni borok bilonia thanao thangui police rongnobo sahoka hwnui sai khana rakha जतन खुलहा जतन हामबाय नन थाने आं नंनो याफारनाय खौगो आनि सला बेनि बिदिबाय तुमानि बेनि बिदिबाय जामानि ता गोसो बसर गाय थांदो 6-7 बसर मतन गाय थांदो कुनो आना संसार नाया संसार कुनो खलाया साबतैनाबो नाया अबिरिबाय दङ अबिरिबाय जागो अबिरिनि दुकाना माल माता दागो काली पूजानि समयबो बताकलाय काली पूजा थानाय समयबो अबिरिबाय दुकान दगो आना सागो वाइ साबाय दुकान दगो आइनै एरपरे खानाबा बिरिबाय दुकान दगो अदिनाबो साला सापङ बिरिनि नुगो तुंबुसाबो बो बोरायनि मंतमा बोरिनि बुमंलाय तपमाला बोरनिबो बोरनि कुनापारानि मुनि रामपुर नि हिनो बरहलाय बेनिउलाय अर दङ अर सागो अबनि आइख्लायै आं खोनागैसलाना सासन ख्लायै उनिया आनि बिसा कय फांगा थाङै फायका कय फांगा थाङै फायबो तारपरे लामा कासुगै तपमालानि बुक्रांला तां सासाक निनफा आराय उमानि आराय सुमानि नक्सि गोदै नासिया आइनि सोंगोपदो लाइबाबो हताति खोनाया नुगियालाय हताति सोंजाखलाय आमु खाकाया देबा बुफानि खबरनो सोंजाखानलाय निनफा आराय उमानि नक्सिया दे निनफाना थामान ख्लायनायलाय ख्लायदि ख्लायालाय परे काला जों यागदे रागा होनलाय ननि बुरु यागदे रागा होनलाय नक दाय ख्लाय मागला आइनि साजाबोदो ननि बुरुनो नक सासन ख्लायांलाय परे काला यागदे रागा होनलाय नक दाया तरगैसिनो मांगला आइनि साजाबो एपरे आनि बकरा रंनबो कासौ साजाबो नसला आराय उमानि आराय सुमानि नक सिगदे सिया दाया त बसर काहाय त बसरनि थांदो अर तुंनाय अर जानाय आइलाय सारा सापुं आफालि फायकराबो अर हननि सालनि अर सालनि हननि कसम जांबो तमा फुकिलाय निनि बिसाना फरायनाय दिना फरायाना नक्सिया आइनि लामा कासुगै साजाबो बुब्रांला तांसलां एपरे अब ता थांका आइख्लाय साजाखना आनि बिसाना आरो बाबा तां आनि बकरा रखना नंगा नुगो थांख्लायनो माना ता सारिदो बिसाल नुगो थांख्लायनो माना ता सारिदो संसारा जामला फायान हनै आनि बिसाना से आनि करा कग मुथो गुइतनो आनि बिसाना अनिफ्राय आनि बिसाखरा आना काबै सापायो मा बाबानि खबलाय आराय तमा आइनिका बांगा अबिरिनि बुप्रांला तांलाय कासगै बांगा आना हनै फातंग मानि सालाक साया सैत्र साया नक्सि गदे सिया आइनि सागो बिरिनि बुप्रांला तां कासगै नफाना खरायनायलाय खरायदि खरायालाय परे कारा नफाना निनि सलानाय मंनाय तमा रतनमानि तिगुरा तबहलाय तमरो हाबा बररखा हाबो आ फालमानि साल फायक्लाय आ फालो आदि फाल मुदि फाल बिनि कौलाय जुनमनि आनालाय सागो आ फालो फायक्लायबो अरथो आं इरो बुवाइसुंनि नगो फायजाक बरनि जे संसारा बेजाल अंमानि ताक बुवाइसुं जेराफोर दंथ जे आनि बन जे कष्ट मानि दंखा बा बरक जे आगे 6-7 बोसोरनि सिरिं गथनाय रे मंमानि जों जेबा खाना मानि जों आइफनो फाइफनो केस मामा दिया ताउ बंनो जे बाबे हुक जेराफोर दंथ उपस्थित फायानि बागै नुगा जों बरनि समन बा जों याय बुन जारावबाय मालायाय कक्सानानि
फाइदक जों सुसे लामसबो Nini buahnya mung tama. रतन मनि तिफोरा Tapi betawa berrotong. ताक ब बैयां थांगा बोरै तैयै अबनत जों साइमिया जों आइथानबाय जों माइ एकटु मालाय फाइनि अंथक जेरावफोर दंथक Bani bernya tei kharabo. bo बोरै तै खारकाफो कुनापारानि वो बोरैनि नखरा कुनापाराफो वो बोरै बोसक जे तमा अंजाक जों बन जों एकबार मालाय हनक्लाय तमा खालानि खालाय जों अबन जों व्यवस्था खालायना बजे बनि संसार बोसक खल लागखा आर बराय दिसा हा bo tama binia tama bini buta serai tongo ar kiani songsar bahele bo aikhle se hor lago ba Obornya masarai tamo. o burani bo serai tongo Salon nila. salan ibo tongo buai sunta tongo na boni ta makhana tongo buai sunita serai makham tongo sela sa mangnai buri masa Tama mung nini buahnya. ani buai ni mong roton moni ipura Tamro khlai buahnya. buai rot enga ene aro phala bora a phala gram याबारे सारि हिलाय चगलंनाय एंगानाय आफालनाय बंनिता 6-7 बছर धरे एरुमना बनो जों पहिला गाहामने हेनै जिबसालि माने बखा माने यापरे त 1088 बेसि सिक कासार बा आर कासार फाइजाक दं माने जों आइफने किछु बयनाबो होनना संसार दिसर जामला दं न जों होनबा दा जों फाइखान खलाय बर खासि गपि नुगुइ दं जों आइफना जों आरो बिसार आसा गय दिया सकथाइबर सागबनि कासार आगे